guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ दायो जोङो नै न'आव थांनो ओंखारबाय रेसमा गै नानि स' बेयावहाय आरो माखासे माबा माबि बुस्थुफोर थागोन शेयार खालामगोन आं नोंथांमोनजों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जाबाय मबाइला माबासो बेटारि ल' चार्जारालाय बेगाव दङ ओके देन दा उनावहाय लोगो मोनगोन कबिर सोरबा मा होनो दा जिथु जोङो मोनसे हाबा जाहैगोन नालाय उदालगुरियावहाय बेयो आंनिनो गोदो लोगो माने आंनि सिनियर आरो ओमफ्राय पान्जाबाव थायो जे देरहासार होननाय बियो आरो डिअपिनि खामानि मावो नामाथाय आंबो बारा एसेबां मोजां मिथिया सोंनाय जायाखै इथु जों बिराद क्ल'ज फ्रेन्ड गोदो कलेजावबो मोसादोंमोन बिदि आरो मलेन मोना जोंखौ मोसानो फोरोंदोंमोन सिगां इसोरनिनो क्लासमेट इसोरनिनो लोगो आरो ओमफ्राय दिनैथ' बिराद लोगोफोर लोगो मोनगोन मानो होनबा आंनि कलेज साखाथियावनो बिसोरनि गामिया ओमफ्राय आंनि कलेजखौबो आं बिराद गोबावनि उनाव नुहैसिगोन आरो लोगोसे बिराद एक्साइटेड आङो बहुत लोगोफोरखौनो लोगो मोनगोन सिगांनि ओमफ्राय जाहा टिक्लिया मालाय दिनै फैफागौमोननो जों सिखाराखै होननानै फोजानानै लाबोआसै नालाय ओमफ्राय गाबोन सरस्वती फुजा नालाय गाबोन सरस्वती फुजायावहा मालाय स्कुलावहाय थागौमोननो आरो गावनि कलेजाव थांलायलाया माने स्कुलावसो फैगौमोन आरो दादागिरिनो दायो जोङो दासो बायहाथा मोनदो Agresma मोनफैबाय मोनफैबाय मोनफैनानै ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय दायो आङो मेकआप खालामगोन दहायो मेकआप खालामबोआसैना एसेल'सो खालामबोबाय बेखायनो दा एसे मेकआप खालामनोसै आयौ मोखाङाव मैसे गुदुर जाबाय दायो जों ओंखारखांबाय थांनोसै गारिया गोलैथारसिगौमोन चलो प्रेजेंट की लोमनो बियात आयौ शिट एटु गाड़ी थ्रू स्टार्ट पा लगছিল জানা না দরজা তো নিজে মারা ডিস্টার্ব মারিব বাবা থাদো থাংसै ঠিক আছে আমরা যাইতাছি ओके खाफाल खालाम एसे सानसेल'सो नुदों आंखौलाय नै दायो जोङो हाबायाव थांगासिनो नै सान्द्रि मोखांबो दङ ओमफ्राय नानिबो दङ ओमफ्राय नै आदा सासेनि गारिखौ लांदों जोङो ओमफ्राय बे हाबा जाखांबाय खिन्थु आंखौ हाबायाव लेंहराखै दुखु मोनसोदों आङो माने दाबो पार्टिखौ होआखै आरो बे आदाया हाबानि गिर्जायावनो जादोंमोन ओमफ्राय नै दिनैनि आंनि लुक्सखौ बोरै नुदों स्मकि आइसखौ नोंथांमोना अननानै कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे आङो जिमानखिनि मेकआपनि बागै सोलोंदों बेखौ आङो इउटुबावनो सोलोंदों आरो ना इदि जेबो कर्स लायाखै थेवबाबो आङो माने बिराद नाजानायनि गेजेरजों बिराद मेकआप बिराद मोजां मोनो नालाय आङो मेकआप खालामाबाबोथ' आंखौ गाज्रि नुखायो आरो मेकआप खालामबाबो जे आंखौ बिराद समायना नुयो आं बेखौ साना खिन्थु मेकआप लगायबा आंहा मोनसे कनफिडेन्ट बारियो आरो ना ओमफ्राय नोंथांमोना आंनि बे मेकआप जिथु सोलोंनाय बेखौ माबोरै मोनखो बेखौ फिडबेकखौ हरदे अननानै प्लिज याव प्रेजेन्ट लांनो नागिरदों दायो जों नों थाङा नामा नै गोदो जोङो भारा थायोमोन एखे लोगो आब'आ भिडिअ खालामदों दख'ना गाननायबा लांफागौमोन इखौ हाबायाव नै कुकार गंसे लाबाय आरो माथो लाबावनो हाबायाव बा रानि बरिया बागेरेस माखौ मा बरिया होनथार नुदों इस बा दसेनो मालाखौबो खिराखौबो सोलायबाय नै गोदान बायबाय दै माबा किनु Let's go. आंथ' उप्लेनासो गेलेगोन ओमफ्राय नै आङो बै मालाखौ आं खेबसे गानखांबायमोन आरो बेखायनो आं बोरैबा सुखुवा मोनदोंमोन बेखायनो गोदान बायना गानस्राबाय आरो ओमफ्राय मा होनो आंहा हाबायाव बिदि प्रेजेन्ट लांनाय बिदि एक्सपिरियेन्स बिदि गैफेरा आरोना सिगां मामामोनजों जाहैबाथ' मामायानो गिफ्टखौ बायोमोन खिन्थु एबारसो फार्स्ट टाइम आं बिदि गिफ्ट बायनानै हरदों नङा ओइ आब' फुजिनि हाबायावहा आब' रियाया माबा मा होनो आंनो माबा बायना हरदोंमोन र' बेबो आं गिफ्ट होबावाखै मिथिबायना माने बिदि प्लेनिं गैयामोन आरोना जानायनि खिन्थु
आब' रिया लिंहरबाय ओमफ्राय रिया थांनानै ओमफ्राय आब'आ बिदिनो फैसा ओमफ्राय माबा कुकार मोनसे बायनानै प्रेजेन्ट हरदोंमोन आरो आब' फुजिनि हाबायाव दिनै गोसोखांबाय आं बे खोथाखौ ओमफ्राय बेखायनो आंबो सानबाय मा कुकारखौनो हैनोसै दे होननानै माथो हैनो होननानै सानबाय आरो ओमफ्राय नै जोंनि बिराद मोनसे मोजां गोजोनथाव रादाब आं बिराद मोजां मोनदों आरो जोंनि जिथु रौतानिफ्राय उदालगुरि थांनाय लामा बेयावहा बिराद बुरजा खेथि खालामदों तरमुजनि वाटारमेलननि आरो बिराद बिराद साबायखर बावदों आङो जाय जाय बिथांमोना मावदों साख्रियाल' मेन माबा नङा आरोना लाइफनि साख्रि मावाबाबो जों लाइफआवहाय मोजां मोनसे लाइफ बानायनो हायो आरो साख्रि गैयाबाबो जों जोंनि लाइफखौ बिउटिफुलि माने सार्भाइभ खालामनो हायो आरो जोंनि लाइफखौ बेनोसै साख्रिखौल' आसा खालामनानै थाबा जाया बिराद बुरजा मानसिफोर दङ बिदिनो MA BA पास जानाय बिदि नङा जे फरायबानो जे साख्रि मोनगोन जों बिदि नङा आरोना जि खामानि मोनो बेखौनो मावनांगौ खिन्थु मोजां खामानिखौ मावलांनांगौ आरोना बेफोरबायदि आं बिराद मोजां मोनदों खिन्थु बेफोरबायदि माने आबाद मावनानै माबादों बिराद गोजोनदों आङो इभेन जोंहा गुमैयाबो ग्रेजुवेट जानाय ओमफ्राय बिदिनो कम्पानिफोराव बिदि खामानि मावोमोन आरो जेनेबा एसे गिदिर पस्टआवनो दङमोन खिन्थु बेनिफ्राय फैनानै ओमफ्राय दा वाटारमेलननि माने आबाद खालामदों आरो आंबो बिराद गोजोननाय मोनदों आइ होप आरो आइ विश जे नोंथांमोना साक्सेस जानो हायो बे जिथु नोंथांमोना खामानिखौ लादों बिराद मोजां खामानि लादों नोंथांमोना बिराद गोजोननाय मोनदों आङो थेंक इउ ओमफ्राय नै रायलाय दायो जों हाबायावहाय मोनफैबाय नायलांबाय थादो नोंथांमोना जों मालायफ्रासो हाबा जानो मोनबायलै नानि जोंलाय माला हाबा जानो मोनबावगोन जाथ'वा नों हाबा जानो गोसो गैथ'वा नामा हाबा जानो गोसो गैथ'वा माला हाबा जागोन नोंलाय बुरैबायलै जों नानि बुरैथोलै बुरैबाबो एख' नङा एख' नङाना नै देरहासारा आं दहायनो खिथाखांखाबाय मा कंग्रेचुलेसन्स हेपि मेरिड लाइफ थांनोसै गय जानानै बरिया जोंनि बर'नियालाय आरो बिदिनोखा ना नोंनाबो आंनाबो आंनि हाबायाव बिदिनो जागोन होनदों वेलकाम जेबो थेंक इउ नो थेंक्स नो सरि फ्रेन्ड्सनि गेजेराव होनदों नोंसोर फट' लानोबा Ayah. एक्चुअली ना आंबो बिराद बिजिमोन आंहाबो शुटिं दङथ' साननैसो उनाव थेवब्लाबो आङो जिहेतु गोदोनि क्लोज लोगो लोगो माने बिदायानो होनजागोन खिन्थु जों बिदा लेङा आरोना माने जोङो कालचारनि मानसिथ' आरो जों मोसाफाबाय थायो माबाय थायो बेखायनो आं बिदा लेङामोन आरोना ओमफ्राय उनावहा बिसोरो माने जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जिमानखिनि गोदोनिफ्राय जाय बिथांमोना जोंनि कालचारखौ डेभेलप खालामदों बेफोरबायदि गोबां जों दङ देसुन खिन्थु आं जेब्लानिफ्राय मिथिनो हमबाय बा बुजिनो हमबाय बे टाइमनिफ्राय बिसोरो देरहासार आरो मलेन मोना बिराद गिदिर आखाइ दङ आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जोंनि कालचारखौ जौगाहोनायावहाय बिसोरसो माने लाखिनाय बायसा जादों आरो खिन्थु गोमालांनो हमबायमोन मानो होनोबा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय एसेबां माने कालचारखौ इम्परटेन्स होआ दासो एसे उत्सा जालांबाय माने मानसिफ्रा खिन्थु सिगाङावहाय जों जेब्ला एसे उन्दैमोन ना बे टाइमाव माने जेबो माने बिदि गैयामोन रावबो मुभि लाइनाव बिदि बारा एसेबाङानो गैयामोन आरो दादा रोनाव मोना बिसोरबो बिराद उदालगुरियावहाय बिराद लोब्बा लाखिदों आरोना कालचारखौ माने डेभेलप खालामनो थाखाय आरो मलेनखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होननानै बुङो आरो लोगोसे धीराजमोन आरो लोगोसे देरहासारमोन बिथांमोनखौबो आं बिराद थेंक इउ होननानै बुङो आरो बेखायनो आं एकदम लोगोनि खाथिराव मोजां मोननानै जिमान जि बिजिबाबो आं फैदों आरो बेफोरबायसा जोङो स्राङावसो नायनो लुगैबावबाय नोंखौ दा एसे सानाव फैबानो जायोमोन एसे मोदोम गिदिर नुयो आरो माबायाव मोदोम गिदिरथ' दा ओमफ्राय दा नङा एखे थिगनिसो बिनिफ्राय हामसिनबा माबा गाज्रिसिन नुगोन साबसिनसो औ आंथ' बिदि सानफेराखै सिनायाखैनो आंनो नायबाय थायो आं नायबाय थायो बेबायदि जखर बानायनाय जेरै जानाय माबा माबि ओमफ्राय बिराद लोदोदो नुयो आरो
ओमफ्राय इयावहाय हाबायाव मोननाय लोगो लोगो इसोर आबौ मादै मोना होनगासिनो आरोना आंखो नोंखो इउटुबाव नायबाय इमान लदादा नुयो लदादा नुयो रियेलाव इसां लदा नङाथ' मोजांसो जालायो आरो ओमफ्राय बिदि बुंबाथ' आंहा गोसोआ मोजां मोनो ओमफ्राय आरो मालाबा सानो नंगौना नङालै ओरैनोसो होनदों खाथियाव लोगो मोननायखायनो सानो आरोना खिन्थु देसुन मानसिया महरजों सिनायजाया नङा होमबा मानसिनि गोसो मानसिनि साननाय हनाय मोजां जानांगौ बिदिनो अनलायलायना थानांगौ स' थेंक इउ स' माच आब' मादैमोन आंनि माथोआ जाला गुवाहाटीनिफ्राय न'आव फैबाय दै सोलायबाय उदालगुरिनि दै लोंहैलायबाय नानि दै लोंहैलायबाय माथोआनो थरायलायबाय बोसोराव नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ रेगुलारलि नायलांदोबा मिथिगोन बोसोराव खिजानि 20 बारसो माथो सोलायो खोमा ना आंनिया नै दोङो जानानै फैबाय दायो ओमफ्राय गयखौ नायलाय माबायसा लादों आङो पुरा गय जादों आरोना बिराद गोबाव जाबायमोन आं गय जायैया गयखौनो मोनजायाखै गुवाहाटीयाव माने बायनानै जानाय जाया आरोना न'आव लांबासो आयौ हाल्ला ना दादा किनु खाইছিলে আপুনি গাহৰি মাংস খাইছে না খোৱা নাই খাইছে না ভাল আছিল না টেষ্টি না আমাৰ বড়ো মানুহটো টেষ্টি হয়েতো জানে না বঢ়িয়া দে আপুনি আমাৰ বিৰাট পাৰ্টনাৰ হ'ব সাজিছে হাৰসাকে দিলাर नंगौ ना मालाय लाबोनाय गयफोरखौ साला सना नों माबायदि सिमां नुयो देलाय ओके दायो जों थांगासिनो गाबोन बेरायनो थांनो लिंदों इसोरखो लोगोफोरखौ दा मालाय आगै रेसमाया बेयाव थांबा बेयाव लोगो मालाय अनजासै जानो गैयालै रावबो मा होनबावनो गैया जागोन गैया अके दायो जों ओंखामबो जाहैला न'आव थांनानै दुब्ला उन्दुहैनोसै ना मा होनो आंनि रुमाव हाबनानै आंनिया पुरा लाइटआ रिं लाइटनि बायसा जाखायोथ' आंनि रुमनि लाइटआ पुरा भिडिअ बानायबाय थानोसै अके देन बाय बाय